संनायालाय माथो माइगा गोजासोलाय जानोलै माबायदि संना हरखो दा बे फाग्लायाबो आंबो संनाय समाव मोजां नायनाय जायाखिसै नालाय नोंहालाय माखौथो नायखो माबा थाखाय Ay, nung may ganun hanggang nakakasi naman. Hindi, soya pa. Ang lagi ko nung kapsong lang nangkap sa kalaymun. Naman yung may ganyan kasi aling apa. Isay, kahit sinang bagbaray. Ano alay yung sabi tansay, mukhang po suila. Tang. थांनोदा मोखां सुइदो नोंमानि खोथाखौ खोनासंबाय थायो मा थोक नोंसोर सानैया गसुंनि बायदि एदावलायबाय थायो थांसैला गथ'आ दिनैहाय माजों जाबावनांगौहाय बोराय थां एसे बाजारावनो थांना फैदो बेलाय मा राव जालायखो मा माजों जागोन खुगाजों जागोन आरो बे फाग्ला बोरायखौ हाथारलासो आं मा बुंबाय थायो आंलाय ओंख्रि खोथासो बुंदों दा हादालाय खुगाजों जाया होमबा आरो मा माथो लाबोनांगौ दिनै अमासो बिराद जानो लुगैदों मैयासो दाउ जाखादों माथो माबा दिनै आलासि फैनो जोंनाव बिदिनो थांसै बुरै मनाखौ लाबोलाय मनाखौ बावबायलै नांगौ Apa hello buat sana gila? बाजार थांना फैनांसै नों अमानिया Apa uang itu lapa deh? हा बेखौनोथ' लायनो थिनहरदां र' बोराय नाजों मैथाजोंबो लाबोफा बेनाबोथ' जानायल' Laisree, oi Laisree. नै माथो आलासिफोरा सफैबायानो र' थांगौ आयौ फाग्लिफोरा सफैबायानो मोनफैबाय लामायानो जि मोजांसो गावसिना फ्लाइटजोंसो फैनाय बायदि मोनबाय आं फाग्लिसो नोंबो गोदोनि आखलखौनो दाबो बावथाराखै नामा नोंलाय खुलुमबाय मादै खुलुमबाय रनजिखाना औ समायना जाखो नोंलाय हा सना आंनि फिसाजों रावबो हाखाया बे गफुर एरियायाव नुनायावनो मिथिखायो आं आयौ फाग्लि हाबफैदों न' सिङाव नो बेयावनो जिरायदो जागोन दे साइकेल सेराव दासो दंनांगौ नालाय Ulah mama ini, udah sih gua. Nila orang lo. Jadi tuh deh logo, ang sabtu naik sila napi ni. Iya, जागोन. Nah ya pak, alas kurang menfibay, isi jadi pito. Nah ya, Ronjitke खेबसेनो फिदा खालामखादे. Timom सिन्था खालामनाङा. साजा escort ka. Good, very good. Be mendela borea bazar थांनाया बो दाबो सफैया. र' फन हरना सोंहरथारनोसै Hello, बुरै बाजाराव थांनायाव अहाथो थिनना थाहैखो माबा मा जादों आंनि मोनसे थिनबा माबा मोनसे नङा मोनसे जाखायो दोन दे थांगासिनो दोन औ मोनसिगोन नो लोगो साहाया जागोन दे नो रनजिखाय Thank you मादै दा स्वीट kan Ha माथो रनजिखा मोनसेलाय औ औ आफा हाय
हेलौ रन्जिका अ माखौथो सानामला जेबो सानाखै र' आंना एसे खामानि दं थाथ'दे मादै रन्जितआ जा हिंसन जाथारबाय माथो मादै औ आंनि रन्जितआ हिंसांखा मादै बुंलायनांला बिमाखौनो लेंखादो ना मा बुङो बिलाइस्रि औ आइ बिमाखौनो लेंखादो रन्जितआ नोंखा थां आइ रन्जितजों एसे रायलायहैदो थां नों थां जागोन दे All the best, Betty. Okay, Mom. Hai, sama habna habna. हागोन मानो हाया जानो Sit please Thank you. Nengko derebaबो handsome nखायो handsome boy. Thank you सोर हरलायखोलै नै माथो अनसायसैलाय हेल' थांबाय दङ 15 to 10 मिनिट लागोन थांबो दे Hello, Mr. आंखौ गारना बहा थांनो नागिरदों? एरिया बिबार बारियाव जिरलांनो गां फुवारदों मा? माने लोगोजों बेरायहैनो नै लाइस्रि जों गोदो हाई स्कुलाव थाबानो जामाइजो जागिरनाया बे समाव मोनफैमारबायानो हाय फाग्लि स्कुलनि खोथा खोनाबाथाय दाबो सिख्ला समखौसो गोसोखाङो आंहा नोंबो जि फाग्लिमोन बेफोरखौ दोनथ'लायदो हाबानि डेटखौ थाबैनो खालामनांसिगोन खोमा लोगो नै आलासिफ्रा सफैबाय माथो सोरनि हाबानि खोथा सावरायगासिनो नोंसोरलाय एसे बावबाय दासो नोंना बाजाराव थांनाया अ नोंसोर जिरायथ' आं एसे आथिं सुनि नै आरे आंनि राजा आं थानायाव लोगोनि मा गोनांथि सरि रन्जिका आं बुजियासै सानजों हाबा जासिगोन स मा आंथ' नोंखौ सिस्टारसो सानो आंनाथ' मोजां मोननाय दंखायो आंनिफ्राय साबसिन सोर सिख्ला दं नाय रन्जिका नोङो जोबोद किउट गार्ल नोंनि महरजों रावबो हाखाया बाट आंथ' नोंखौ बिनानावसो सानो नंगौ आरो बे किउट गार्लआ हलेस नोंनि आइ लाभ इउ सरि रन्जिका आंखौ निमाहा हो आफा रन्जितआ आं जा बुङो बेखौनो लाखायो बिलाइस्रि रन्जिकाया आंनि बिहामजो जाखागोन आइनो बेफोरखौ मा बुंलाबायदों नों जा खोनादों बेखौनो बुंदों आं रन्जिकाया बिहामजो जागोन बे न'नि न'ने बाराय आंना मोजां मोननाय दंखायो रन्जित लाइस्रि नों दिनै आंखौ आरो आंनि फिसाजोखौ लाजि फोनांबाय दिनैनिफ्राय जोंनि लोगोआबो जोब्बाय बिलाइस्रि आंनो दसे सम हो रन्जिकाखौ आं बिहामजो लाबोथारगोन बिदि होनना मिथिबा आं दिनै फैनाय नङामोन फै थांसै लाइस्रि जोंहा हौवा मा खामानि मावो नोङो बुरै लासिंसिंनो नों जेबो मिथिया बालबोराय सिरथा नोङो मानसिखायसो मोजां जाबाय नोंना मानसिखानांगौ आजिखालि सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोननाय थाखायो होनना सनानो आंखौ नेयै जाबाय नामा मा खालामबाय बिदिनो जा आं नोंजों दिनैखौ रायज्लायबा बिदि नङालै सना जोंना बिदिब्ला आं मा खालामनो सना नों नामा सना जों सानैनि मोजां मोनलायनाया 5 बोसोर जालांबाय आरो नोंनि आइ आफाया आंखौ गोरिब मिथिया होननानै फासयबायसो आं थानायाव नों जेबो जिंगा सिना जिउ आइ लाभ इउ नों आंखौ मानो मैया लाजि फोनांनाय बेबायदि जाम्बि सिख्लाखौ लायो नामा आंलाय मा जाम्बि जानांगौ बिलाय बिहामजो लाबोग्रा फाजिलै फिसा नै जालायबाय खालि फिसा बिमा नांलायबा आं फारसे गेजेराव फैयो आंनो बिहामजो नांसिगौ आं खामानि मावनो रथारला दाखालि फैनाय लाइसिनि फिसाजोखौनो लानानै फैथां आफा आइया आंना मोजां मोननाय दंखायो बे रन्जिका होननायखौ ना आङो माबायदि हिनजावखौ नांगौ नोंनोलाय लेखा माजों हिनजावखौ हाबा लायाबा आंनि मोजां मोननाया गोरिबाबो आं बेखौनो लागोन बाबा नोङो दिनै थिगखौनो बुंथारदों सोरखौ गोसो बेखौनो लायनो थां नोङो
थिगसे खामानि मावहोनानै होसो हरनांगौ सालिखौ। आइ आं दिनै नोंनो बिहामजो लाबोना होफैनोसै। हा लाबोबानो जाबाय, बेखौनो सोंनांगौ नामा? Lai apa deh? Gubur kau udah nengah. Kenapa? Oi, Bapak, nunggu dong nagian selai. Nei, sa, mana bihamjw labai lai? Labai mana Pak? Deh. गाव मोजां मोननाय हिनजावखौसो लाबबो माथाबाय दा बे फाग्ला गथ'आ। Lai beri. Bihamjw ai kalau anak sang bos no. Beda dengan aku. Abi, sang punya dapat ya kenapa? Langgu deh ay. नै apa, saya lengfैदो. Nah, saya. मा जाखो आइ? मा जाखो होनदों? साखौ बिदि फुदुङो? Wih, nengnya aku lebang drive. दिनैसो गेसाव फुदुंनायखाय गोथाव जायासै खोमा। आरो बिदिसो बुंबावदों, गामियाव बिदिनो जालाबायो खोमा, इखायनो बेयावबो बिदि जानो नागिरदों। गोरिबनि फिसाखायनो जानला मानला जानो नागिरलाबायो। Jabai deh, undi gua tukai bara dengan si be, menolak sendiri ngelanggar malai. आंनि सासन होनायाव खुगा दाहोनो बोराय। Jagan deh Ai, आं बेखौ फोरोंसिगोन। अनसाय आं सानथामनि थाखाय गुवाहाटीयाव थांनो नागिरदों। दहाय लोगोआ फन हरदोंमोन आं बेखौनो एसे खबर लाना फैनि। थांबानो जाबाय होमबालाय। दे ओंखाम खुरदो आंबो गुवाहाटीयाव थांनो एसे रेडि जानोसै। दे होमबालाय। जाबाय दे जाबाय बारा देलाय नाङा बोरायनानै। जागोन दे जागोन बारा सिन्था खालामनाङा। Ayo, apa? Angsi आङो। ए आफा थांनो ओंखारमारबायानो। अ आयै। दे मोजाङै मोजां थांबानो जाबाय। अनसाय, apa? Mudah dong, sa deh. जागोन दे apa? बे समावनो आं बे हिनजावखौ होखारहरनायनि प्लान खालामनांसिगोन। नै अनसाय आइ। माय। नों रुम सिङाव थाबाय थानानै गोसोखौ बोरैबा मोनगोन। थां एसे गामियावनो बेरायना फैदो थां। आं थांथ'लाय खामानिबो दङ। थां आइ, गोसोफोरखौ मोजां मोनगोन। खामानिफोरखौ आं मावना दोनसै। जागोन दे आइ। नों माथो गामि बेरायबा आंखौ गाज्रि बुंबाय आं नोंखौ मा बुंदों आइ? नों माथो गामि बेराय आंखौ जात बुंबाय थायोनो। आरो आं गाननाय जि जोमफोरखौ सुहोबाय थायो होननानै बुंबाय थायो नों माथो।
आरो खामानिफोरखौबो मावफुंबाय थायो होननानै बुंबाय थायो नोङो। सोर बुङाय आंथ' रावनिबो सिगाङाव बिदि बुङाखैना। बुङाखैसो होनदों नोङो। होमबा आं बोरै खोनाखो? आरो आं बिदि खनसे खोनाबावोबा माबा खनसे सिरिबा सिरिसो। Bersihku ang nilok na tapos pa nama. Hari na video na doon. Ikaw marapat ko eh. Ang music ko sulit ya kay, bro, tanggung ang betul. Iya. Rumai sih gue menjadi ha, ang ni kedaman ya, ang ni dokter sulit gue mana suapin ha. Ma klamnw jadwng nuburin nggak ha? Bihamjw lawe mesti aku nak kok. Yang ni takailo, ang di ni sobat anang bay, bukan ang nang binoni bay. Hadi. Hei, kode. Hei, kenapa mereka? Ang nang binoni bay. Klamnw jadwng muri ha? Bihamjwखौ होखारनो थाखाय लाबोदों नामा नोङो? सै एसेबो लाजिनाय गैया। Sirka nang bay, ang bukaबाय ना, आंनि सासुर होनायाव खुगा दाहो होननानै। मा जाबावगोन बे बुरिजों? Ayam gue. Deh, nang fisajw gitu. Kalau dari. Ayo unsur hati sambil. Ang kuray na bunanay no sa langgay apa. Ang moजां sो बुंदोंमोन. Jiखुनु मा सानदोंमोन आंखौ बुंना गालांदों। फा, आंनो बेबायदि बिहामजोखौ नांला, बिखुनजो बुब्राखौ। Ruai थाना फैनां। Neng thang marana, aku bunuh ini ya neng ne. Gaji aku bunuh ini ang gaji. Sosoran habis so. Thang aku, neng ini nuang tak gaji tak aku. Neng thang marah bang thang sih. Apa? Bihamjwखौ मोनबोआसै मालाय? Ya apa biasa? साला बिहामजोआ फैमाराखिसै आं साननायानो जामारबाय बिखाजोंनो गोदान हाबा होफिनसै आं जेबो नङा र' थांगासिनो नै आफा ओंखामा जाफैदो बे हिनजावा मोजां नंखाया बियो बेखायनो बे न'खौ गारना खारदों दे होमबा आं गाबोन बे रनजिताखौनो लाबोना होफिनसै दासो मिथिदों बे बुरिनि सालखौ माबा मोनसे खालामनांगोन बुरि सिन्था खालामना आं लिंना फैनि Hei apa oंखाम जानोसै Satu apa? Apa नों मा जादों आं मिथिगौ खोनासं बिदिबा बिहामजोनि जेबो दै गैया आफा रनजिताखौ हाबा खालामनो थाखायसो नोमाया बेबायदि खालामदों थां आफा बिहामजोखौ मोजाङै बुजायना लाना फैदो
नै बिफा रनजित आफाया बहा थांखोथाय सप्तासेयानो बारलांबाय खबरबो गैया मा गैया आंलाय मा मिथिगौ नोंहासो अबाव होखारहरखो फिसालाखौ नों मा बुंनो सानदों हा बिफा नोंनि आखलनि थाखायनो गारनानै थांबाय मालाय बिहामजो न'आव बिफा आंनानो गोरोन्थि जाबाय आं दा मारै नुजाहैबावनांगौथाय आंखौ निमाहा होदो दासो बुजिदों नोङो आंनाव निमाहा बिनानै जेबो लाब गैया बिहामजो आइनाव बिथां न' साहाया जागोन दे हाबाय नों बेहाय बिहामजो आइ आंखौ निमाहा होदो आं नोंखौ बिराद खस्थ' होबाय आंखौ निमाहा होदो हामाय गिदिर मानसिया उन्दै मानसिनाव निमाहा बिनो बिहामजो आइ थौ न'आव थांफिनसै आइ नों आरो आफा आं दिनैनिफ्राय बिदि खालामथारला औ बिहामजो आइ थौ थांनोसै थांदो दे मोजां मोजां थांबानो जाबाय